हेलौ नायगिरि नोंथांमोन गिबियावनो गासै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय एक्चुअली जोङो दा हाबायाव फैदों आरोना हाबायानो जाहैबाय जोंहानि आब'नि फिसालानि हाबा आरोना माने आंनि फिसालानि हाबा स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा आब'नि फिसालानि हाबा बे गुमै जोंहानि बे आब' ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनो फिसालानि हाबायाव बिराद गोजोननाय मोनदों मोजाङै मोजां रायजोफ्रा गासिबो बोर सारस्रियो आंनि फिसालाखौ जाहाथे बिसोरनि संसार जानायाव मोजाङै मोजां रायजो जालांनो हायो बेखौनो आसा फारियो गासिबो रायजो राजाफ्रा बोर होजोब ओमफ्राय दाहाय जोंहा ज'नो मोसागोन ना एन्थाब सावदों नै सावग्राफोरा फिथा सावग्राफोरखौ देखाय देखायदो हारसानि जुन फिथा जुन ए जाबाय दे जुन फिथा बर'नि एन्थाब आब' जाहानि आब' ओरै माबाना खालामनांगौ बोखानानै आब'आ मानो मोसायाखैमोन आब'रिनो मोसाखांबाय ना आब' नोंहा मोसाखै जोंना बाजै सुन्दरिया बाजै सुन्दरिया होनदां दासो फैदों नामा नोङो सहायबाय दासो जोंना बाजैया वा बरिया नुदोंथ' मोजां नुदों ओमफ्राय लोगोफोर जोङो दा हिन्जाव गोदाननि न'आव दंफैयो आरोना जों हिन्जाव गोदान लांफैदों नायलांबाय ना नोंथांमोना सोरनियाबा देंखो आदा देंखो सरगियारि बाजै लांफैदो निहारिका बर' बाजै लांफैदो होननाय नों देलायदो दा बियो जोंहानि आदानि फिसाजो आरोना सिख्ला देरथारबायलै जि समायना जाथारबाय बे थाबायबाय थानाया जोंहानि आदा जायनिबा हाबा दङ बिनि बिमानि असे फंबाय आरोना बेनिफ्राय बियो जाहैबाय दानि देखायनाय नानिया जाहैबाय बिनि बे आदानि फिसाजो ओंखाम जानोसै जोंहा हिन्जाव गोदानाव मोजां नांदो डाइरेक्ट फैनानै जाबोखाबाय जोङो Close. Smile. Ntar kapan lagi kamu? Dah mau main macam pun nunggu. Angkat dulu ni aku mendengka. Abo. Sekarang dong ni. Hilang dong.
Goodbye. Gumaya, biam temennya. Gumaya sek. Untuk kodan dan nangratin tampalan kapkas nemen. Hiन्जाव गोदानाव दङ ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ लांबाय हिन्जाव गोदाना बिराद गाबदों जोंहा बिहामजोआ बेनिफ्राय मा जादों नोंथाङाथ' नुखाबायानो जोंहानि गुमैया बेहासो गाबफालायदों माने बेखौ लांनायाव आरोना माने जेन गावहासो बिदाय हरसिगोन बेबायदि आरो जोंना बासा इयो जोंनि न' इसोरनि जोंनि थांबाय जोंनि बासा थांबाय ओमफ्राय इसोरनि बासा नै जोंनि उन जोंनि सिगाङाव बिथिं आदा बिथिं गुमै आब' this is me हिन्जाव लागोनि बासा ओमफ्राय हौवा लागोनि बासा हौवा लागोनि बासा cute gotong deh bung nama Masa kan dikentalai Angge Santi Purvelamari. Halo. Biasanya nih ada anai baik beku ada masa kan ada baik beban nih ya kok माने जोङो आदामोनाव हर थादोंमोन आरोना जोङो हाबायाव थायाखै मानो होनबा बेहायनो फ्रेस जानानै फैनो होननानै ओंखायनो ओमफ्राय दा जों थांफिनगासिनो आरोना हाबायाव दिनै रिसेपसन दे ओंखायनो नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम हर हगारफोरखौ लानि
Cái hồi rất là như này. Mà nói để đâu? Này trứng kim mã, trứng salad. Thằng này vâng. Mua được đó, bim mama nó không vậy. Mà bác ăn thử được rồi. Mai lấy thằng đó, lấy thằng này đi bông với Hả? Mai bitangan kau dah snack aja, boy boy. Nih jangan, diam saja. Rat sama ina. Dah, selai. Ninja korilo. Nanti. Thôi đi. Neng thangun na. Neng thangun na sama fal birthday celebrate. Nanggo zai vlog ang contact number ko description aku na hagan. Bitangman ko link mana hagan nang thangun na. Nang video lagi. Dari kamu. Hah? Nang mana lagi tak gaya tak? Naik ke mana? Bihai sani beposta. Bisa. Baitik engkam bemenai na awai mo deng. Bihai engkam. Ada bihai engkam. Engkam. Bihai saha. Bai singau. Kau sih deh. Berat sama yang baik. Sera. Ini jauh mana? Sera ya usah besar bariau. Kau kita ber. Tapi. Ni singsa actress pera. Actress pera itu sih. Kam जानो फैबाय जोङो ओमफ्राय नै लोगोफोरजों दा फेमिलि फट' लानो नागिरदों आरोना गासैबो जों माने बेयाव थानाया फेमिलिनि मेम्बार्स गोजा आरोना
Jalmin.
silakan kepada dia teman. Jaya Jagadane, Jaya Jagadane. Pasir, pasir, laudum dum, laudum, laudum, laudum. Sim.
लोगोफोर दा हाथासुनि दानसिगोन आरोना Faigan ro. Không được. Nak saja lihat sama ini. story yang sebenarnya ini Kau sampai ni nggak? Kau sampai? Hah? Kau sampai sana? So लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै कमेन्ट सेक्सनाव हरदो ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय